खुलुमबाय दिनै बे सिमला रयेल स्टेडियाम गेलेग्रा फोथाराव दिनै मोनसे मार्टियास मथुराम महन बसुमतारी आरो केशब बसुमतारीनि बे रुंसारि जानायनि नामाव दिनै फुटबल बादायलायनाय होदों। बेयाव दिनै आं फैनानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। निस्सय आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे गेलेमु आयदाया आवगायबोगासिनो दङ। जोबोद मोजां, बेयो जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ साइन आरो बेखौ जों मोजाङै जुदि गेलेनानै लानो हायोब्ला दिनै जों नेसनेल बा इन्टारनेसनेल जोङो मोनसे खाबु मोनहैगोन, आं बेखौ मिजिंथिदों। दिनैबो बे सिमला फोथाराव आं फैनानै दिनै मोनसे अन्थाइबारि माया क्लाब मोनसे नारायणपुरनि टिमजों दिनैहाय बादायलायनाय जादों। बे मोननै टिमनि गेजेराव दिनै मोजाङै मोजां जानानै थांगासिनो दं। बेनि मोनसे गेलेनायाव जों बेखौ हमनो हादों जे दिनै जोंनि जेनोखि लाइमोनफोर बिथांमोना दिनै जोबोद गेलेनायाव आखा फाखा, आं बेखौ नुदों। जोंहा बिराद स्पर्ट्स फारसे जोंहा मोनसे गोरों बा रोंगौथिखौ जों दिनै मोनदांदों। दिनै जायफोरा प्लेयारफोर बे सिमला फोथाराव गेलेगासिनो दं, बिथांमोननि जेनोखि गेलेनाय टेकनिक, बिथांमोना जोंनि नेसनेल लेभेलसिम मोनसे गेलेनो हानाय मोनसे आदबा बिथांमोनाव दङ, आं बेखौ नुदों। दा निस्सय बिथांमोना जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि गेलेनायजों गावसिनि टेलेन्टखौ देखायलांबाय थायोबा दिनैहाय जों दिनै आन्डार 13आव एबसुनि बानजायनायाव दिनै आन्डार 13 दाख्लै जानानै थांबाय। बेबो आं आलासि महरै थांदों। जोबोर मोजां, जोंनि यां जेनेरेसना दिनै फुटबल 13 बोसोरनि आन्डाराव मोजां दिनै गावनि टेकनिकखौ देखायनानै गेलेनो हादों, बेखौ नुदों। दा बेखौनो आं खावलायदों जोंनि बे लाइमोनफोरखौ, जों गेलेनाय फारसे जोङो ओंखारबोनांगोन। नट अनलि गेलेनायजों लोगोसे जोङो बिभिन्न गाव गावबागावनि फरायनाय आरो जानाखि खामानिफोर दं बेखौ मावफुंनांगौ। अकल जों गेलेनाय होनबा गेलेनायावल' जों नांथाबा, जोङो अलराउन्ड जानांगोन, फरायनायावबो जोङो थानांगोन आरो जोंनि गाज्रि जेनोखि दानि समाजनि गाज्रि हुदा बेफोरखौ दिनै गारनानै फैनांगोन। जों नुदों दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि बा प्रमद बर' चिफ सारनि दैदेननायाव दिनै ड्राग्स फ्रि बेखौ जोङो दिनै खालामनायनि मोनसे सिमां सुजुदों। बेनिखायनो जों दिनै बांसिनै गेलेनाय आयदाखौ इनकारेज खालामनानै लाइमोनफोरखौ मोजां लामाथिं लांनायाव जोङो हेफाजाब होनांगोन आरो समाजखौ आं खावलायदों गासैबो समाजनि दैदेनगिरिफ्रा बे लाइमोनफोरखौ जाहाथे इनकारेज होनानै न'खराव मोजाङै बुजायनानै बेखौ मोनसे इन्सपिरेसन, फरायनायजों लोगोसे मोनसे हबि हिसाबै लानानै फैयो। जोंनि समाजाव जोङो नुयो जे बल गेलेयोबा माबा मोनसे फरायनायाव गैया, माबा मोनसे जाया, बिदि नङा। जोंनि साननाय हनाया जोंनि गोजौ थाखोआव जानांगौ। जों फरायनायजों लोगोसे जों बिभिन्न खामानि मावनो हायो। अकल जों फरायनायावल' जुदि आखाइखौ बाहायोब्ला बे लिरनायावल' थानांगौमोन। आखाइखौ जोङो माल्टिपारपास बाहायनो हायो। बेनिखायनो जोंनि बे देहा मोदोमखौबो जोङो माब्लाबा रिलेक्स लानांगोन। जों माब्लाबा खन्थाइ रायथाइयाव थांनांगोन, माब्लाबा फरायनायाव थांनांगोन, माब्लाबा आखाइनि बिद्दायावबो जों खामानिखौ मावनांगोन। दा बेफोरखौ जोङो नुदों आरो दिनैनि लाइमोनफोरा जोबोद एनार्जेटिक, बिराद माने देहा दं, गोग्गो गोसोनि मानसि। जोंनाव दावराव दावसि गैला, दा मोजां सान्थि परिबेस फैबाय। दा बे गोरोबथानि गेजेरजों जों सान्थि परिबेसाव गावखौ आवगायलांनानै बेजोंबो जों थांनानै थानायनि जों मोनसे खाबुखौ मोनो। दिनै आं खावलायदों गासै लाइमोनफोरा जिखुनु हाबायानो जाया मानो बेवहाय गावखौ बावसोमनो मावनानै आवगायलांनायनि थांखिखौ लानांगौ। बेखौनो आं दिनैनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। आथिखालाव बिटिआर सरकारा गेलेमुनि अनगा हारिमु आरो सोलोंथाइनि बेलायाव माबायदि राहा लागासिनो, माबायदि नायबिजिरगासिनो? जों नुदों, आं जेनाखि गभर्नमेन्टआव थानानै जोंनि नुदों, नट अनलि गेलेनाय, जोंहा बेबायदिनो गेलेनाय आयदायाव जोंहा बेबायदिनो गोबां रोखोम बिटिआरनि एकर्डनि गेजेरजों जोंहा स्टेडियामफोरनिया बेबायदिया दङ आरो एकाडेमिफोरबो जोंहा दं। दिनै कालचार होननानै बुङोब्ला कालचारखौ जोङो बर'आ जों वी आर कालचारेलि रिच। जोंहा कालचारा बिराद गोजौ थाखोनि, जोंहा स्टेटास मोनखानाय आरो जों बेजोंनो जों मोनसे जाथिया सिनायजाबोनाय। दा बेखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ फोथांनानै लाखियो बा इनकारेज होयैनि जेबो मानि गैया। आं नुबोबाय थादों जेसेबां थांनाय बाराव रेगा माबा खुंदों, बेबो मोनसे प्लेटफर्म जायखौ लानानै जोङो दिनै लाइमोनफोरा गावनि कालचारखौ खननाय, दामनाय देनाय, दिनै देंखो मोसानाय थामजों दिनैहाय गोबां लाइमोनफोरा दिनैहाय मोनसे स्टेटास फैदों। जों नुदों, जों हाग्रायाव थादोंबाबो आरो देंखो मोसानाय टाइमखौ आंनो बै एबसुनि आन्डाराव आंनो फार्स्ट खुंजेननो मोन्दों आरो जोंनो अनुराधा पटलखौ लाबोनाय, बे मोनसे इनकारेजिं।
खारन जों बुंनो हाया जे बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ लायाखै, लागोन आरो लादोंबो। दा बेनि गेजेरजों दिनै बेनि दैदेननायाव दिनै गोबां मानसिया दिनै गावनि टेलेन्टखौ माबा मेथाइ खननो प्लेटफर्माव आरो थांना थानायनि लामाखौबो जों दिनै नुनायखौ मोनबाय। दा बेनिखायनो जोङो आरो फरायनाय बिथिङावथ' जों दा गोबां जोंनि लाइमोनफोरा गोजौ थाखोनि फरायनाय मानसि दंसै। आवगायनि समाव जोंनि गामि ओनसोलाव बिएखौ सानबाबो मोनामोन ना, दा नायदो आरो नैबे जेनोखि बिटिआर गभर्नमेन्टनि जेनोखि हेफाजाब, जेरैहाय स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, मास्टार थिसननांगौ, बेफोर खामानिफ्रा जागासिनो। दा बेफोरो जुदि वेल फांसन जायोब्ला आनादार 10 इयार्सआव जोंनाव गोजौ थाखोनि फरायनाया जोंनाव हान्ड्रेड्स जागोन गामि ओनसोलावनो। दा गामि ओनसोलावनो नाय बिए एमएआ गोबां दङ। आं बुंनाय बाथ्राया बे फरायनायजोंल' जोङो माबा जाया, जेनेबा आं बेखौ मोनसे बुंनो सानदों। जोंनि लाइमोनफ्रा एमए बिए फरायबाय, मोनसेल' लाइनजों जोङो थाङो। वेरेस बियो जोङो गेलेमु आयदायाव गावखौनो जुदि फ्रात फ्रिट जायोब्ला बेयावबो थांनो हायो। वेरेस कालसारखौबो बियो जुदि गावनि लाइनजोंहाय माबा मोनसे जों थांना थानायनि बेखौबो दिन्थिफुंनायनि गेजेरजोंहाय जुदि हायोब्ला बेजोंबो थांना थानायनि जों मोनसे लामा होनाय। जोंनिया मोनसेल' लाइनाव सिथाबनानै थानायखाय जों माब्लाबा एमबिए बेखार होननानै बुंनाय जायो। थ' आं बेखौनो बुंदों आरो आं नुबोदों गुबुन देशफोरावबो मोनसेल' खामानिखौ बिसोरो नांथाबनानै थाया, बिभिन्न गावगाबागाव कुवालिटिखौ लानानै बिसोरो आवगायलाङो। दा बेखौनो आं खावलायनो हादों लाइमोनफोरा सिङाव थानो नाङा जे आइ एम उइक, आं हानाय नङा होननाय बे शब्दखौ फैनो नाङा। आं हायो होननानैसो बे खामानिखौ मावनांगौ आरो गेलेनांगौ आरो जिबनाव थांखि थानानै बेजोंनो आं मोनसे माने आइकन जागोन बा एगजाम्पोल जागोन बा आं माबा मोनसे समाजाव गुस्लायनाय लाबोगोन होननानै बे साननानै थानांगौ। जेरै गेलेमु आयदायाव नै एबारसो जागासिनो दङ हिन्जावफोरनि गेजेरावबो अंकुसितामोन आरो नैबे मा होनो फैलाव आरो बे जमुना, बिथांमोना दा हारियानायाव दङ। बिथांमोना गेलेगासिनो दं आरो बिसोरनि राउन्डआव दिनैहाय आं दिनैसिम लेटेस्ट आपडेट मोननायाव फैलाव बसुमतारियाबो दिनै सेकेन्ड राउन्डआव देरहानानै दा दङ। निस्सय जोङो बेफोरखौ जुदि इनकारेज खालामनानै हायोब्ला, जेरावहाय अंकुसितामोन दङ आरो जोंहा मा होनो जमुनामोन दङ, बिथांमोना गेलेगासिनो दं। आरो जोंनि गेजेराव हलिचरना नायल' जाल' सासेल' जोंनि इण्डियान नेसनेल प्लेयाराव बेल' दङ। दा बेनि अनगायैबो बेवहाय सासेल' 10 जन 12 जनानो जों गासैबो मानसिफोरा बेयाव बाहागो लाथों। गेलेनायनि जोंहा मोनसे जोंनि जिनाखि गेलेनाय बर'नि देहा आरो जोंनि टेकनिक, बियो मोनसे नेसनेल लेभेलजों गेलेनो हानाय मोनसे जोंहा टेलेन्ट दङ। दा बेखौ बाहायथों, मोजाङै बाहायनानै ISLफ्राव 7 जन 8 जनसो बेबायदिनो खाबु लानो हानाय जाथों। अब्लासो जोंनि लाइमोनफोरा बेखार जानाय नङा, ओमफ्राय आरो यां जेनेरेसना बांसिन इन्सपिरेसन मोनगोन। बेखौनो आं दिनैहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गेलेनाय आयदायावबो ओंखारबोनांगौ आरो बेखौ मोनसे पार्ट अफ लाइफ, मोनसे बे आंनि पार्टसो, बेखौ गेलेनायखौ लानायखौ आं लुबैयो। गोजोन्थों। सानजारां क्लाबनि बानजायनायाव दिनै 5थि बोसोरारि मथुरामन बसुमतारि आरो केशव बसुमतारि गोसोखां जोलुर बादायलायनाया जोंनि सिमला रुरेल स्टेडियामाव दा सोलिगासिनो दङ आरो बे गेलेनायाव दिनै बाहागो लाफैदों चिरां टिम्बार FC आरो बिथांमोननि हेंथायै गेलेगासिनो दङ नारायणपुर FCनि गेजेराव। दा जों मिजिंथिदों जे जोङो बोसोरफ्रामबो जाय गेदेमा बिथांमोननि मुङाव जोंनि ओनसोलनि सानजारां क्लाबखौ दानायाव बिथांमोना जा मैखोम बिफाव लानानै दिनै जोंनि सानजारां क्लाबखौ दिनैनि बे हालोदसिम दावगाहोबाय, दा बिथांमोननि गोसोखांथिखौ जुगामि लाखिनो थाखायनो जोङो बे मथुरामन बसुमतारि आरो केशव बसुमतारि गोसोखां बे जोलुर बादायलायनायखौ जों होबोगासिनो दङ। मिजिंथिदों दिनैनि बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि जौगानाय जिथु लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा आरो गेलेमु बिफानाव जौगानायजों लोगोसे जेन गावबा गावनि बे जिउ खुंनायाव मोनफा मोनफा बेखौ थांना थानायनिबो राहा हिसाबै थांखि नाजावनानै लाहैनो हागोन आरो जाफुंसार जाहैनो हागोन। बे मिजिंखौ लाना जों सानजारां क्लाबा जोङो होबोगासिनो दङ आरो दिनै बे 5थि बोसोराव आगान सुरबाय बा दिनै बे फाइनाल खेलायाव आगान सुरबाय। दा जोंनि देग्लायनि जिथु MK मेम'रियेल बे प्राइज मानि, बहाय जोंनो चेम्पियनशिप प्राइज मानि हिसाबै जोंनिसिम बावहरदों जोंनिनो ओनसोलनि सासे समाज सिबियारि, लोगोसे आथिखालाव जौगाफुनाय सासे राजखान्थिगिरि बिथां मन्टु बर'आ। बिथाङा आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बे बिटिआर गभर्नमेन्टनि जाला डेभेलपमेन्ट ब्लकनि IC हिसाबै बिथाङा दा बिबान नाजावगासिनो दङ। बिथाङा जोंनो 35,000 रां बे चेम्पियनशिप रां बान्थाखौ हरदों। लोगोसेयावनो
रानार्स आपनि थाखाय जोंनो देग्लाय 25,000 रांखौ बावहरदों। बिथाङाबो आथिखालाव लाइमोन सासे राजखान्थिगिरि, लोगोसे बिथाङा माने कमेडियान एक्टर। बिथाङा जाहैबाय फैलाजे बरगयारी। लोगोसेयावनो साबसिन गेलेगिरि बान्था हिसाबै 3,000 रां जोंनिसिम बावहरदों। बिथाङा जाहैबाय जोंनि ओनसोलनिनो सानराइज इंलिश मिडियाम स्कुलनि बिगोमा खनकान्त बसुमतारी। बिथाङा लोगोसे ट्रफिबो होदों आरो बिथांमोनजों लोगोसेनो जोंनो देग्लाय बोसोरनि थाखाय ट्रफि हिसाबै चेम्पियनशिप आरो रानार्स आपनि जिथु ट्रफि, बे ट्रफिखौ आथिखालनि जोंनि सिमला पुलिस स्टेशननि मानगोनां अ.सि. बिथां बिजय दैमारिया बावहरदों आरो बिथांमोननिसिम बेनिखायनो जोङो सानजारां क्लाबनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरबाय। मिजिं थिदों जे इयुनावबो जोंनि साननाय, जोंनि थांखि आरो सानजारांनि मावफारिफ्रा जाफुंसार जागोन। दिनै जेरैबायदि जोंनि ओनसोलनि गेदेमा बिथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों, दिनै जोंनि गेलेनायखौ बेखेवफैदों आथिखालनि बिटिआरनि सासे मानगोनां MCLA बिसावरायग्रा बिथाङा। लोगोसेयावनो दिनैहाय आलासि महरै जोंनि बे गेलेग्रा फोथाराव बाहागो लाफैदों जोंनिनो बारग' MLA थानेस्वर बसुमतारी, बारग' EM BTCनि बिथां बुद्धि नार्जारी। बिथांमोनजों लोगोसे जोंनि ओनसोलनि माखासे फरायसा आफादनि आरो BPF हान्जानि, UPPL हान्जानि, लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनैहाय हांख्रायनाय बायदि बिथांमोना बहाय बाहागो लाफैनानै दिनै जोंखौ थुलुंगा होफैदों आरो बेनि थाखाय बयनिसिमबो आं सानजारां क्लाबनि जानानै साबायखर बावदों। आरो जोबनायाव गासै रायजो राजा ओनसोलनि जाय बिथांमोना जोंनि सानजारां क्लाबखौ दिनैहाय थुलुंगा होनानै दिनैनि बायदि बे थाखोसिम जौगानायाव हेफाजाब होदों आरो दिनैनि जिथु गेलेनायाव बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों, बेनि थाखाय सानजारां क्लाबनि जानानै गासैनिसिमबो गंग्लायै गोजोन हामलायथि लोगोसे बयनिसिमबो साबायखर जासिनानै नोंथांमोननि चेनेलखौबो दिनैहाय नोंथांमोननि जोहैनो बे जोंनि सानजारांनि माखासे फंनैसो खोथाफोरखौ बुंनो मोननानै गोजोननाय थाबाय आरो एसेयावनो साबायखर जासिबाय। गोजोन्थों।